आयु नोंसिनाव सोर सोरनि बलेर' स्करपिय' थाफैलाबायखो थायो आदानि लोगोफोरजोंदां आं लाजिलायलाङोहाय आंखोलबो दङदां बैसागुआवनो लाजिया नामा फै ए माथो बिनानाव मोनसोलाय सफैबाय बैसागु जादों नामा नोंसोरबो औ आदा जोंबो बैसागु जागासिनो दंथारो दे साय मेथाइ खनदो दोंसे जोंबो नोंसोरजों रंजाफानोसै आयु सासेया ना गांगा थेफा बायदि थिफुदलादलाथारहाय हाय फाग्लि खोनालायलांबाय सानदां खोना दाखोनाहाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।